बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बानजायनायाव थामथि एबा जोबथा बाथौ खेराइ फोरबोखौ दिनै 11 फेब्रुवारियाव गाजा गोमजायै खुंफुंनाया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय एस.बि. बड' जौसिन गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव खौसेथि जौगाथाय थामोनथानि थांखिजों बि.टि.आर.नि बायजोआव थानाय बर' रायजोफोरनि गासै जौगानायनि थाखाय थामथि बाथौ खेराइ फोरबोखौ खुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव दैमायाव गोथार दै लायनाय, ब्रह्म धोरोमनि आवाथि सावनाय, बाथौ आरज गाबनाय, बिनि उनाव गोथार बाथौ खेराइ फोरबोखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव 12,000निबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लादों होननानै मिथिनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लायो बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोना। लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बर' कछारी अनसाय गाव हायुं मासिगिरि अनिल बसुमतारी, BKWSCनि EM बिनुद बसुमतारी, MSCनि EM मलेन्द्र नार्जारिजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। ओरैनो जोङो खेराइ फोरबो खुंनायनि गुदि थांखिया जों बेखौनो फोरमायनांगोन, बर'फोरनि गेजेराव जोङो खौसेथिखौ लुबैयो, गोजोनखौ लुबैयो आरो जौगानायखौ लुबैयो। दा बे थांखिजों थांनाय बोसोरनि बाथ्राफोर जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जि मोनसे बर' हारिनि रैखाथि थामोनथाखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लाबोजेनदोंमोन, बड'फाया जोंखौ दैदेनदोंमोन। बिनि गेजेरजों बर'फ्रा मोनथाम गोरोबथा खालामबाय। बे मोनथाम गोरोबथानि जि मोनसे जौगानाय बा मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा जाय स्टेजसिम सफैदों, बे दाबो जोंनि रैखाथि थामोनथानि बाथ्रा, जोंनि मोनथायनि बाथ्रा, संजिरा सुबुं मोनथायनि बाथ्रा, बेखौ मोनफुंनाया दाबो जोंना आबुं जायाखै, बेखौ जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो दिनैहाय BTR मोनबाय, BKWC मोनबाय, अब्लाबो जोंनि जेंनाफ्रा जोबा आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि आंखाला दाबो दङ। ओंखायनो दिनैबो जोङो बे खेराइ आरजनि गेजेरजों, खेराइ फोरबोजों आरो लोगोसे बाथौ आरजजों आरो आफा परम ब्रह्मनि नामाव जयग' होनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि, गोजोन आरो जौगाथायनिनो रादाबखौ जों होनो नाजादों। आरो बेजों लोगोसे सरकारखौ जों नारसिननो नाजानाय जादों जे थाबैनो फैगौ लकसभा बिसायख'थिनि आगोलाव जोंनि बर' कछारी वेलफेयार समाजनि जि मोनसे जेंना बा मावफुंजायै आरो लोगोसे BTR-नि जि मोनसे सिमा बारायनाय आरो मोनसेया जाहैबाय कार्बि आंलंनि इस्युनि सायाव सरकारा थाबैनो सुस्रांनायनि लामा लानांगौ, बेखौ जोङो बुंनो लुबैगोन। मानोना रायजो राजाया लुबैदों, जों लुबैदों, बयबो लुबैदों बर' रायजो राजाया। ओंखायनो दिनै इसोरनि नामाव जों आरज गाबदों, आफा बोराइ बाथौनि मुङाव जों आरज गाबदों, खेराइ होनो नाजादों आरो लोगोसे आफा परम ब्रह्मनि नामाव जोङो जयग' आहुति होदों, जाहाथे जोंनि गासैबो जेंना जेथो खैदां खैफोदफ्रा जोङो बेनिफ्राय उथ्रिसार जानो हाथों, बारग'लांनो हाथों आरो हारिनि माबा मोनसे मोजां खामानि मावनो हाथों। बर' हारिखौ बड'फानि जि मोनसे मोन्थोरजों जोंनो खोन्थालांनाय लामा, बे लामाजों थांनानै बर' हारिखौ बुहुमाव जौगासार मोनसे हारि दाहैनो हाथों, बे मिजिंजों जोङो दिनै खामानि मावनो सिगांबोदों, नाजागासिनो दं। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।